ke norok jotono khanai tongkhana tei nugibo tongkhana media rok tei je chini o Bisram Ganso Nagar Panchayat khaina hnaine kaisa borok notice remani ke Nagar Panchayat to borok khaina ni bagai sir borok no mana khaya borok khaite haipono norok saimono o koyekdino media o je Nagar Panchayat khaina thangmani jagao chini ADC ni गोबां एलाका खब जागै दंखा गाबनो तैनाय जों कयदिन सिगां 29 of फाइनाय जों मेमोरेन्डाम सामिट थाइबायजा इनके जोंनो DM सिनि अनरेबल DM जोंनो रिंखा 30 तारिखो रिंगिनि जोंहाफ्रो गोबां मा कक सालायमानि बिसिंगो बसाकाजे ADC एरिया जे गलाय दंमानि जे डिस्प्यूटेड एरिया दंमानि आबो खबजा गलाखनै GPO फाइगलाक नगर पंचायत स्नामी मांगलाक ने इनके आम है के नो सिंग बो समते कॉक बुरखाते जॉइंट विजिट खाने नहीं जॉइंट स्पॉट विजिट खाने नहीं इनके आप नो तीन नो सिंग नाइट तोंगमानी सिंग डॉक्यूमेंट कलेक्ट खाई तोंगमानी जे अमरक ADC खबजा को नहीं इनके आप बिसिंगो नो तीनी हाई तीनी 31 तारीख इनके और तीनी 1 तारीख तीनी Mia 31 तारीख दिनी delimitation of final karir tha अंके आप फाइनल कारिर मानी अंके अब विदाउट चिनी नोटिस अब फाइक्या हठात जों साइमानै दिनै 1 तारिखआव जों हाय मा फाइले गवा DM नो टेकैसा हाय चिथिरनानि बागै चिथिरoi आ जागा जों DM बाय मालाय कक साका तै बनो गोबां मा जों डकुमेन्ट बरखा जे अमरक ADC खबजागो अमरक खबजागो नै जों बनो डकुमेन्ट बरखा अंके बोसनो ताबुक तो जोंनो आशा सरिरो बजे जोंनो होप रिरो जे आ जागारो खबजागलाक जे स्पॉट विजिट खालायना दंमानि आ स्पॉट विजिट आबो खालायजागैबो दंनाय तै अ सामुं नगर पंचायत खालायना थांमानि आ सामुंनोबो जेंसावै tlangjakनाय हनै गाबोनि बागै दिनि आं जों जतरो फाइनिरो प्रेस मिट मा खायमानि कारण अमनो जे जों चिनि अ बिश्रामगंज एरियायाव दंनाय र जे अ जागा खबजागै दंनाय र बरक बिसारिरि मा दंनाय तामनि हिमाले जों साइमनो गोबां मा अफिसार्स र जोंनो आसास रुइ आ आसास न पुरन खायां मानि नुगो आबन बागै तिनि तो जों बबाय मालाय फाइका बसाका साथे साथे चलि दंनाय ते स्पॉट विजिट बो चलिनाय आ JDC नि एरिया न एक्सक्लूड खायजाकनाय हनै इनके हाइपनो जुदि बसनो रिंलिया हांगा के जों जत रेडी मा दंनाय कटर प्रोटेस्ट खायनायनि बागै अमनो न आं विशेष खायसिनि लुकुरकनो जे नाय दंनाय मीडियायाव नाय दंनाय ना कक सानो मुसुंगो इनके ताई सिनि अ जागा हाइजाक बरनाव कक सिनि मानरो नंनि सोंजानाय रक दंथे नरक नो बेलाय खामाय मारो काइटरि बिसोरखै वान समया bo suno 30 tarik 29 tarik so kono thane kaisa man bisingte borok 30 tarik suno nungkha meeting khainai loge no DM saklai rika thane demarcation khaidi joint demarcation khaijan bage joint babe demarcation khaikya khaimani bebag ADC area khobjak nokha bor nagar panchayat khaimen jagawa thike apro boro khainai taisa sabira omo tabungla sing demarcation taisa khaipina ADC गवर्नमेंट बाय स्टेट गवर्नमेंट जो तो उनको नाई नहीं खाइए आवन करे बरक साकलाई पिनाय इने सामानि आबो बरक सुनो थकिका एक्चुअली बरक कोनो सोंबाय तेसा डेमार्केशन रनानि कक सायावैना बरक मिया 31 तारिख न बरक आबो साकलाई गामो नगर पंचायत हिसाबै बरक दिखलागि गाबोन बागै बाध्यता मांगा जे 1 तारिख दिनै जानुवारि 1 तारिख बाध्यता मांगा जोंहानाय कागज सैबुलाय सैयै हानाय जाफारबायना नांखा सिनि ADC एरिया बुबुतै के खबजाका एका आउन बगै ताखुक्तै बुखुरक आं जतन थनि कयना मुसुङो सिंगरा गुबुनो राजनीतिनो तरजायावै दफा खामफ्रायनि बागै सिनि हा याफातलाना हानो नारांनानि बागै जे बाबे सिनि ADC द जेनेरेल खाइ दंखा आबनो बैसिङो नगर पंचायत स्नामै बरक दाबो खायना नाय दंखा आबोथ जों सिनानि नांखा आबनो बागै जों फादि जों तामुखि अबनो नारेंनाय जों आबो वानसनो नांनाय फियाबा असबै थागलागमो जुदि बरक kaham ke demarcation khainai ADC area no ya kari yang ke sobala kotom solina asuk jara jonogon rok jotono khatijak
अमा सिविल सोसाइटी हिसाबै जों जागाव पलिटिकली सिविल सोसाइटी हिसाबै जों मा फाइया जों अब जत रेडी जनगण रेडी आ जनगण आफुरन बरक साइमानाय तामुंनाय या आबनि बागै जों जतन रेडी दंनानै थौ आं आसुं कयनाय जोंनि लुकुरांमा जतन हामबाय